गावनो मोजां मोननानै माने माखासे आङो माने दा हामजाथ'नाय मोनासै बिपिएफखौ। दा आङो आंनो खुद गावनो मोजां मोननानै आं इउपिपिएलाव आंनि गोसोजों आं हाबदों। आंहा फारसेनिफ्राय दा न' बांबो मोनखायाखै। सिगां एसे एनै सहाय मोनदोंमोन। दिनै आंहा हौवाया सिगांहाय बिपिएफआवमोन, दिनै हौवायाबो आंहा बेलेगाव थांजाबाय। दा गावनि बिसि फिसाखौबो खबरबो लाया, दबरबो लाया। बिनि थाखाय आं जेराव रायजोआनो राजा, रायजोआनो राजा नालाय आं हारसिं बोरै थाबावनो। आंनो खुद आंनो मोजां मोननानै जेराव इउपिपिएलखौ आं मोजां मोनदों, आं बेयाव हारसिंनो आंनो फैदों। दिनै बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। जेराव आं लालाय दैसानि, लालाय दैसा, आंनि मुङा सिथा मुसाहारि। प्राइमारिया सान्थिपुर, सान्थिपुर प्राइमारि। बिपिएफ दोलोआव नोंथाङा थानाय समाव जेबो अनसुंथाइफोर मोनाखै नामा? सिगांहाय हौवा थानायाव एसे एनै मोनदोंमोन नामा, खिन्थु आं न' बां मोनाखै। बिदिनो हाग्रामा सानियाव फिसा लोमजानाय निदान आफाद खेब्राव फिसालानियाव अनसुंथाइ मोनदोंमोन। दा आंहा हौवाबो गैला। जेराव रायजोआनो जोंनि रायजो, जोंनि लालाय दैसाया गासैबो इउपिपिएलावखा। जेराव रायजोआनो राजा, आं हारसिं बोरै थाबावनो होननानै आं गोसो जानानै हा आं इउपिपिएलाव भट होगोन दा। औ, देरहाजानो लुबैदों। जेराव आं रायजोआनो जेराव राजा, रायजोजोंसो थांगोन आं।